जों बयबो मिथिगौ मासे मोसौआ जेब्लाबो आथिं थोंब्रै थायो आरो लानजाय मोनसे थायो नाथाय बे नङा बे बाराव गुबुनसो मासे मोसौआ आथिं थोंथाम आरो लानजाय गैया बेखौ नोंथांमोनहा नुफेराखै एबा खोनानो मोनफेराखै जानांगौ नोंथाङा थारखौनो खोनादों मासे मोसौआ जोनोमनिफ्रायनो आथिं थोंथाम आरो लानजाय गैया बेफोरबायदि नुथायखौ नुनो मोनदों धेमाजि जिल्ला गगामुग मिमां हालामनि 3 नं मानिकपुर गामिनि बसु ठाकुर मुंनि सासे बिगोमानाव मोसौनि बिगोमा बसु ठाकुरा फोरमायनाय बायदिब्ला बे मोसौआ 2 बोसोरसो जाबाय फोरमायबावनाय बायदिब्ला इसोरा लोखि महरै हरदों होननानै गोजोननाय फोरमायदों बे आथिं थोंथाम लानजाय गैयै मोसौखौ रावनोबो फाना आरो बिनि जिउ जोबजासिम बेखौ न'आवनो लाखिबाय थागोन होननानै फोरमायो बिथां मोसौनि बिगोमा बसु ठाकुरा बिथां बसु ठाकुर आरो गामिनि सुबुंफोरा मा बाथ्रा फोरमायखो जोंनि बडलेण्ड बुब्लि खौरांगिरि बिमल गयारिनि जरखा खौरांनि गेजेरजों आबुं मिथिना लानो फै नंगौ जों बयबो मिथिगौ मोसौ होनना बुङोब्ला जों बयबो मिथिगौ नाथाय मासे मोसौनि आथिङा थोंब्रै थायो बा खोमा लानजाय गासिबो दङ नाथाय बेबायदिनो जों मोनसे मोसौनि मोनसे खौरां लाना फैनो नागिरदों जिहेतु धेमाजि जिल्ला गगामुग हालामनि सिङाव थानाय मिमां 3 नं मानिकपुराव जिहेतु मासे मोसौ जों नुनो मोनदों बे मोसौनि थासारिया गुबुन मोसौनि बायदि नङा जों बेखौ नुनो मोनदों नाथाय केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिफुंनो थाखाय खावलायदों जे मासे मोसौनि आथिङा थोंथांल' नाथाय बिहा लानजायबो गैया केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिफुंनो थाखाय खावलायदों बे मोसौआ जाहैबाय 2 बोसोर आबुं जाबाय होननानै जों मिथिनो मोनदों 3 नं मानिकपुर गामिनि बासुदेब बिथांनि न'खराव जोनोम जादों नाथाय दिनैसिम जों मिथिनो मोनदों जे बे मोसौआ 3 बोसोर बा 2 बोसोर आबुं जाबाय बेनिनो केमेरा पार्सनखौ दिन्थिफुंनो थाखाय आं खावलायदों लोगोसेनो बे मोसौनि बे बाबानि जोङो मालिक बा बिथांनि न'खरनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिनो लागोन जे बिथांनि न'खराव जे बे मोनसे नुनो मोनै माने जेरावबो जों नुफेराखैमोन बेफोरबायदि जोनोम जानायखौ जों नुनो मोनो बिथाङा जोंनि साखाथियावनो दं কি ক'ব নমস্কাৰ কিমান দিন হ'ল আপোনাৰ যেহেতু এইটো গৰুটো আপোনাৰ জন্ম হৈছে 2 বছৰ হ'ল মানে 2 বছৰমান হ'ল আৰু বৰ্তমান জন্ম হোৱা প্ৰায় ভগৱানে মোৰ ঘৰত লক্ষী হিচাপত দিছে যেনিবা মই ভালে পাইছোঁ জানো ঘৰতে ৰাখিম বুলি ভাবিছোঁ যেনিবা আকৌ নিদিম আৰু যেহেতু আপোনাৰ ঘৰত গৰুটো মানে সবৰ গৰুৱে ধৰি লওক 4টা ভৰিকে জন্ম দিয়ে বা আপোনাৰ ঘৰত 3টা ভৰি বা নেছ নাই এনেকৈ জন্ম দিছে আপুনি কি ক'ব ৰাইজক ভালে পাইছোঁ মই ভগৱানে মোক দান হিচাপত দিছে নাজানো ভগৱানে দান হিচাপত দিছে এনেকৈ চবৰ ঘৰতো নিদিয়ে এই কিবা ভাল লাগি পিনি আপোনাৰ মনত কিবা এটা দুখ আছে নেকি যেহেতু আপোনাৰ ঘৰত এটা গৰু 3টাকে ভৰি আহিছে বা নেছ নাইকিয়াকে আহিছে আপুনি মনত কিবা দুখ পাইছে নেকি দুখ নাই মোৰ শান্তিয়ে বহুত ভাল লাগিছে মনটো বেলেগতো কাৰো ঘৰত এনেকৈ দেখা নাই বাৰু মোৰ ঘৰতে দেখিছোঁ জানো দেখি ভাল লাগিছে ৰাইজে ওচৰ চুবুৰীয়া ভাল পাইছোঁ মনত আনন্দ পাইছোঁ যেহেতু মানে আমাৰ ধেমাজি ডিষ্ট্ৰিক্ট বা অল অসমতে আজিলৈকে 3টা ভৰি বা নেছ নাইকিয়া গৰু আমি দেখি পোৱা নাই প্ৰথমবাৰ আপোনাৰ ঘৰত দেখিছে আপুনি কি ক'ব মই ৰাজ্যবাসীক ভালে ক'ম ভালেই লাগিছে ভগৱানে দান হিচাপত দিছে মোৰ ঘৰত ৰাইজে দেখক বুলি নহয় জানো তাতে ইমানে ক'লো আৰু আপোনাৰ মনত কিবা এটা ভাৱনা আছে নেকি যে এই গৰুটো যে আপুনি কাকবা দিব বা ক'ৰবাত দান হিচাপে এৰি দিব বুলি আপুনি কিবা ভাবে নাই মই দান হিচাপে নিদিওঁ বাৰু মোৰ ঘৰতে যাতে ভগৱানে মোকে দিছে মই ঘৰতে ৰাখিম আৰু ভগৱানে দিয়া বস্তু যেতিয়া ৰাখিব লাগিব এনে কিবা ক'ব লগা আছে নেকি আপোনাৰ আৰু ক'ব লগাটো নাই বাৰু বৰ্তমান खोब मोनसे बिथांनिफ्राय जों मिथिनो मोनबाय लोगोसेयैनो जोंनि साखाथियाव दंबावो गामिनि सुबुंफोर बिथांमोननिफ्रायबो जोङो माखासे बाथ्राखौ जों बिथांमोननिफ्राय मिथिनो नाजागोन जे बिथांमोनाबो गामिनि जानानै फंनैसो जोंनि बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन কি ক'ব যে আজি আপোনালোকৰ গাঁৱত যে গৰু এটাই 3টা ভৰি বা নেছ নাইকিয়াকে জন্ম এটা হৈছে কি ক'ব কি কম মানে বহুত দিনৰ পৰা দেখি আছো সৰুৰ পৰা দেখিছো যে গৰুটো এনেকুৱাই জন্মৰ পৰা দেখিছো আমি সদায় চাই আহিছো দেখি আহিছো আজিলৈকে এনেকুৱাই আছে ডাঙৰ হ'ল বহুত ডাঙৰ হ'ল সৰুৰ পৰা বহুত কষ্ট ডাঙৰ হৈছে এইটোৱে बिथाङा যাতে আৰু ভৱিষ্যতে আৰু বেছি ডাঙৰ হওক ভালকে থাকক গৰু তাকে আমি বিচাৰো बिथांमोना बुंदों जे उन्दैनिफ्रायनो बे जोनोम जानायनिफ्रायनो बिथांमोना नुदों नंगौ खोब मोनसे जोंबो साननो गोनां बाथ्रा बुंनांगोन जे मोसौ मासेया लानजाय गैया बा आथिं थोंथामल' जों बेखौ मिथिनो मोनदों जोंनि साखाथियाव दंबावो सासे सुबुं बिथांनिफ्रायबो मिथिगोन কি ক'ব দাদা হয় এইটো আমি প্ৰথম ফাৰ্ষ্ট টাইম এবাৰ দেখিছোঁ আমাৰ এই নলবাৰী এৰিয়াত আজি বহুত দিনৰ পৰা দেখি আছোঁ ডাঙৰ হ'ল আৰু মালিকে খুব কষ্টকৈ ডাঙৰ দীঘল কৰি আছে গৰুটো
সেইকাৰণে আৰু ভাল লাগিছে আৰু ভৱিষ্যতে ভালকে থাকক তাকে কামনা কৰিছোঁ। खोब मोनसे बिथांमोनाबो बोर सारस्रिदों बिथाङा जिहेतु केमेरा पार्सन बिथांखौ आं खेबसे दिन्थिफुंनो थाखाय खावलायबावदों जे गामिनि सुबुंफोराबो बुंदों जे खोब दुखु खस्थ'जों बिथाङा फेदेरदों लोगोसेयैनो बिनि जिहेतु माने जिउआ मोजाङै थांना थायो बा मोजाङैनो देरलांगोन बिथांखौ बे मोसौनि थाखाय गामिनि रायजो राजा बिथांमोनाबो खोब मोनसे माने गोजोननायखौ फोरमायदों जिहेतु बिथांनि गोबां खस्थ'जों बिथाङा देरदों आरो लोगोसे खोब मोजाङैनो थांना थानो थाखाय बिथांखौ माने गामिनि सुबुंफोराबो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायदों। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.